नै माथो आबौ बोरायखौसो ग्रोब लोगो मोनलायबायलाय। थखन थुयै थुयैलाय बहा थांब्रा आबौ? ए फिसौफोर, आं बैथिंजाय दखानाव थांनो नागिरदों। नोंसोरलाय बहा थांनो ब्रा फिसौफोर? जों बैथिं बेरायहैनो नागिरदोंलै आबौ। माथो लायनो नागिरदोंब्रा दखानावलाय आबौआलाय? एफा खस्थ'लाय हाग'वा हाग'वा थाबायबाय थायो नोंबो आबौ। खस्थ'थ' आरोलै बोराया, एफा खस्थ'नो बिथिं थांलाय बिथिं थांलाय, हरै थंब्लेट ओरै खावब्ला बेरायलाबाय थानो हायोलै आबौ नोंबो मानसिया। थांखुबो दंबा एसे जाहोदोब्रा आबौ। माथो खालामनो फिसौफोर, न'आव जिरायबाय थानो बायोलै बोराय मानसि, मोदोमफ्रा साख्रुब सुख्रुब जायो। हाब फाग्ला फिसौफोर, बोराय मानसिनाव थांखु बिबाय। जल' मानसिनाव, सेंग्रा मानसिनावसो थानांगौ, आं बोराय मानसिनावलाय बहा थानो। थांखु गैयालै फिसौ, आं दासो नै दखानाव लायनो होननानै थांनो नागिरदों। थांखुखौनो लायनो थांनो नागिरदों आं दखानाव। थांखु लायाखै आङो, थांखुआनो गैया, मोनजायाखै आंबो साननैसो। एते जारला जाबायना आबौ, जानो लुबैथारदोंमोन आंबो लाफ्लाङासै। न'आव बावबोगारबायलै थिमेखौ आबौ, नङाब्लालाय नोंबो मोनजागौमोन। एखेबारे जानो लुबैनाय हामथारा। दहाय साहा लोंखानानै खबदसे जानायानो बेनोल'सो, बावनानै साला थिमाया थाबोबायना। देलै होमबालाय आबौ थांदो नोङो, जोंबो बैथिं एसे बेरायहैनो। बेसो जायोलै आबौ, मोलायासो जायो, आंथ' जाखाया। थांखुबो जाफेरा, बिरिबो सोबफेरा, सिगारेट सोबफेरा आंथ'। बेबा हले होखायोलै आबौ, बिरिबो सिगारेटबो थांखुबो गासैबो थोखाया। आरो लोंनायावथ' लोंनाय बिराद लोंनो हाखायो, आं बारा लाया आबौ। बाब्रे बा गांगु भाइ, माथो खम नङा नोंलाय, सादु जाफ्लादों नोङो ने। थांखु बिरि सोबा मालाय जाया मालाय मा जानो, लोंनायखौथ' होखेमथारनो हायोना नोङो। नोगोद सालु माथो नोङो, बे आबौनावसो आंखौ बेफोरबायदि खिथाफ्लाना होलायदों। आबौआलाय मा मिथिगौब्रा, बे होमबा सेंग्रायाव माबायदिमोन, दा होमबा एसे बोराया नै दुगाबावसो, सेंग्रा समावबा माबायदिबावमोन मा आरो आबै बुरैखौबो माबायदि लानायमोन, बेबा गोसोथोनानै लानाय ना खानानैसो लादोंमोन, थिग गैयामोन खोमालै बोरायजोंबो। नुवाखै नोङो माबायदि, बेलाय मा मिथिगौब्रा जानाय लोंनायनि फारसेखौलाय। आबौ बे गांगुफाया जेबो मोनथियालै दिनै गाबोननि खोथाफोरखौ, ना मा होनो आबौ? दिनै गाबोना दिनै गाबोन गोदोनि बायदि मुगा नंलाना, दाना गोदान मुगा नालाय गोदान सोलाय सोल' उल्था फाल्था जाजोब्बाय नामा आबौ? गेदेरा फिसा जाबाय, फिसाया गेदेर जाबाय, बेफोरखौ मिथियालै गांगुफाया आबौ। औलै फिसौफोर, गोदोनि दिनाव बेलेगमोन, दानि दिनाव बेलेग जाथारबाय। माथो बुंबावनो आरो, बेबायदिनो सोलिलांनांसिगोन। जोंनि समाथ' बारग'लांबाय जेन थेनब्लाबो, दा नोंसिनि समावसो माबायदि माबायदि जायो। मोजाङै सोलिबानो जाबायब्रा। जानाय लोंनायखौलाय आरो माथो, दिनै गाबोननि मुगायाव बुस्थुफ्रानो ओंखारलाजोबखाबायबा आरो बेखौ जायाबालाय बानायग्राफ्राबो लस जागोन माथो फिसौफोर। बेखायनो जानांगौ लोंनांगौ आरो माथो। दे जेबो नङा, आं ओइ दखानाव थांखु लाना फैब्रबनि, नोंसोर बहा थाङो थाङा थांदोलै फिसौफोर। दे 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 आबौ दे, लाना फैदां दे। दा फैफिनायाव बोरैबा लामाफोराव लोगो मोनबा एसे जालायनोसै ब्रा थांखुखौ, ना मा होनो आबौ? दे थांदो दे। दे जागोन दे, नोंसोरबा बोजों थांगोन आंबा बबेजों थांगोन, लोगो मोनलायगोन ना मोनलाया। जागोन दे फिसौफोर, थांदो दे। दे होमबालाय आबौ, थांनानै फैदो दखानाव थाङोना मायो। औ जोंनाबो बैथिं बेरायना फैनोसै, उरलानाव थांना फैनोसै नामा? उरलाया मा खालामदों? थौ मानसिखौ लोगो मोनगोन ना मोना, ओरैनो टाइम पास खालामना फैनोसै।